थारबायदिहाय माबा बिराद आइथिं रायखै नुगोन माखै उनखै थांबासो नुगोन उनखै थांबासो नुयोनलाय हिमालय हाजो हिमालय बे दलङा साफा नुगोन लामा मोसाबाय जोङो मोसानो फैदों माबायाव दिगजिरा भिडिअसो खालामफैदो जोङोलाय जों भगार ब्रिज बारलायना फैबाय जोङो दा बेसेबा गोजान लावगाव मोनफैबाय होनलाय एख' गैलाया मोसानायलाय नुवाखै इखो खनायाव थानायखाय नुवाखै इखो आंथ' मोजां आं बायदि हिनजाव गैया जोसा माइरं बायदि आङो आरो जोसा माइरं बायदि जोसा माइरं बायदि एसे सना आङो मिथिगौ खोनायाखै फंसेबो नों होननायखौ ना खाथि नों दामबाय न'खौ दाम नोंसोर दखाना मोनसे गैया भिडिअ लाबो मोनखौबो थांदोंसला